जोंनि बर' हारिनि गासैबो आंनि चेनेल नायगिरि गासैनिसिमबो फैबाय थानाय क्रिसमास आरो निउ इयार 2024 नि गाहाम हामग्लायनाय बावहरग्रोनाय जाबाय रायजोफोर। बेनिफ्राय नोंथांमोननो लागै दिनै आङो मोननैसो आपडेट्स लानानै फैदों रायजोफोर। नोंथांमोना जुदि उइदाउट स्किप फुलिहै नायलांजोबोब्ला मोजाङै बुजि मोनगोनखौ आं आसा खालामो। बेनिफ्राय रायजोफोरनिसिम मोनसे गुरै खावलायनाया बेनो, नोंथांमोना सोरबाफोर जुदि आंनि चेनेलावहाय गोदानहै फैसनबायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांगोन होननानै आङो आसा खालामबाय। साननैसो सिगांहाय जोंहा अमर सिंह ब्रह्म, दावराव देख्रेब, लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि दिफेन बर' बिथां सारजों बिथांमोन साथामनि गेजेरावहाय माखासे कन्ट्रभार्सि बा अपेन डिबेटनि बाथ्रा सोलिनानै दंमोन। दा बिनि सायावनो खौरांगिरिफोराहाय जोंहा आथिखालनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनिसिम बे सोंलुखौ सोंदोंमोन। बिनि बेलायावहाय प्रमद बर' सारा मा बुंखो नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो। अमर सिंह ब्रह्म आरो नैबे दावराव देख्रेब बिथांमोना जिहेतु दायो चेलेन्ज खालामदोंमोन जे आबसुखौ नैबे बिटिआरनि माखासे टपिकफोरखौ लानानै बिथांमोना जिहेतु बिहेल खालामनानै होदों। बे बेलायाव आङो बेफोरबायदि खोथाफोरखौ रायलायनो साना। सोरबा बेटिग्रम मानसिफ्रा गोदो गोदायनिफ्रायनो दङमोन। जेला पिटिसिआ सोमावसारदोंमोन बै समावबो साफा सानै मानसि दङमोन। एबसुआ सोमावसारदोंमोन बै समावबो दङमोन। बिएलटिनि सोमावसारनायनि समावबो दङमोन। एनडिबिनि सोमावसारनाय दङमोन। बर' हारियाव साफा सानै मानसि बेबायदिनो खेंख्रा खेंख्रि सानग्रा थायो। बिथांमोननि थाखायनो मालाबा खहा जायो। नाथाय बे खेंख्रा खेंख्रि सानग्रा मानसिफ्रा कन्ट्रिबिउसनथ' जेबो होनो हाया। बिथांमोना माने माखासे उसुबिदाखौ लाबोयो। दा बेबायदि साननाय मानसिफोरनि सायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया। जाय हायोबा हारिनि मोजां मावनांगौ, हायाबा जिरायना थानांगौ। नाथाय बेबायदि खेंख्रा खेंख्रि साननाय, उल्टां फाल्टां साननायखौ मालाबाबो लाबोनो नाङा। मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनियाव मासे टाइगार थायो होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बे टाइगाराहाय बर'नि मुंदांखा इउटुबार एनिथिं एमजेनि जानो गोनां बिसि प्रिथि बिथांखौहाय माखासे गाज्रि राव बुंनानै, माखासे गाज्रि बाथ्राफोरजों बिथांखौहाय सोंखारिनाय, रायनाय नैबेखौ जोङो ससियेल मिडियायाव जोङो नुबोगासिनो दङ। दा बिनि सायावनो प्रिथियाहाय जाय एनिथिं एमजेनि जानो गोनां बिसि, बिथाङा भिडिअनि गेजेरजों बिथांखौ रिप्लाइ होदों आरो बिथांखौ ओरैबायदि बुंदों जि आरोबाव जुदि खनसेबाव बेबायदि कन्टेन्ट आंनि सायाव लाबोबावोब्ला बिथांखौ डिफेमेशन केस होनानै वेस्ट बेंगल बायदियाव खारदाव होबाय थागोन होननानै बिथाङा वार्निं होदों। आं नोंनि फिसाजो मोनब्ला होमब्लाबो नों बिदि बुंगौमोन। उसका जो आंटी है स्क्रीन में जिसको देखा इनसे बड़ा है, डांफी कुत्ता के जैसे है उसकी पत्नी। दिनैनिफ्राय जुदि आंखौ लानानै माबा मोनसे गाज्रि कन्टेन्ट जुदि बानायोब्ला आं खिन्थु डिफेमेशन केस होनानैहाय आं खिन्थु वेस्ट बेंगल बादि जायगायाव आं नोंथांखौ खागदाव होबाय थानाय आं। दिनै जुदि जोङो साननो थाङोब्ला बिथांनि थाखाय दिनै प्रमद बर' सारहा बदनाम जादों। दिनै बिथांनि थाखायनो दिनै इउपिपिएल पार्टियाहाय बदनाम जादों। बेबायदि जिहेतु दा जिबायदि लेभेलावहाय जिबायदि बाथ्राफोरखौहाय जिबायदि थासारिखौहाय दिनै टाइगारा लाबोगासिनो दङ, बेखौ जुदि जोङो नायहरोब्ला टाइगारा दिनै प्रमद बर' सारनि न'निफ्राय हुहुनजानो बारा गोबाव टाइम नांला होननानै जों सानो। बिनि उनाव जेब्ला बिथाङा प्रमद बर' सारनि न'निफ्राय हुहुन हरजायो अब्ला बिटिआरनि आइजोफोरजों बिथाङा बोस्ला बुजानायनि सोलाय जेबो जानाय नङा होननानै जोङो सानो। जिहेतु सिटुएसनखौ जोङो नुहुरदों। जोबथारनायाव सबनिफ्राय लास्ट आपडेट्स आरो सबनिफ्राय इम्परटेन्ट आपडेट्स नोंथांमोननो लागै आं होनो इच्ছা खालामदों। जोंहा बिटिआरआवहाय पलिटिकेलनि डायलग्सफोर, पलिटिकेलनि गोबां हान्जाफोरा गावसोरनि खामानिफोर, गावसोरनि पार्टिफोरखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनायनि लामा लाबोनायखौ जोङो नुनो मोन्दों। आरो बबेबा मोनसे पार्टिया बबेबा मोनसेखौ सोंखारिनाय, बबेबा मोनसे पार्टिनि हेंथा बुंनाय, बेफोरखौ जों नुबोबाय थादों। बेनि गेजेरावनो जोंहा कनेन्द्र ब्रह्म बिथाङाहाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ ओरैबायदि बुंदों जे आबसुआ जि बिटिआर एकर्डआ एनडिबिनिसो एकर्डमोन, नाथाय बेखौ एबसुआ हाइजेक खालामनानै अभारटेक खालामनानै बिथांमोना एकर्ड खालामदों। नैबे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। दा बिनि सायावहाय नोंथांमोना गावनो खुद खोनासंनानै लाग्रोदो ससे बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौहाय।
NDBৰ যি চুক্তি হ'ব লগা হাইজেক কৰি পেলাই এফচুয়ে হাইজেক কৰি পেলাই চুক্তি আনিছে NDB কি অস্ত্ৰধাৰী নাছিলে নেকি তো এফচু কেনেকুৱা এটা চিনতৰি হ'লে আকৌ আজি এফচুৰ ডিমাণ্ড কি আছিলে আজি দীপেন বড়ো ডাঙৰীয়া কয় যে BTC চুক্তিত তথা BTAD চুক্তিত BLT অস্ত্ৰধাৰী সংগঠন আছিলে সেইকাৰণে এফচুয়ে চিগনেটাৰী নহ'লে তেখেতসকলৰ চাকৰি পোৱা যোগ্যতা আছে মেৰিট বেচিছ আছে কিন্তু চাকৰি দিয়াৰ যি নেকি BTCৰ CSB বৰ্ড আছিলে চেণ্ট্ৰেল চিলেকশ্যন বৰ্ড সেই চেণ্ট্ৰেল চিলেকশ্যন বৰ্ডক প্ৰমোদ বড়ো আৰু হীৰা হৰণীয়া নেতৃত্বত স্ক্ৰেপ কৰা হৈছে কেনেকুৱা এটা চিনতৰি হ'লে আকৌ আজি এফচুৰ ডিমাণ্ড কি আছিলে প্ৰমোদ বড়োৰ ডিমাণ্ড কি আছিলে প্ৰমোদ নেকি আন্দোলন কি আছিলে ছেপাৰেট বড়োলেণ্ডৰ তো ছেপাৰেট বড়োলেণ্ড আজি হোৱা নাই ডেভেলপমেণ্টৰ কাম নাই প্ৰমোদ বড়ো দীপেন বড়ো সদায় কৈ আছে এইটো হ'ল শান্তি চুক্তি ডেভেলপমেণ্টৰ একো কথাই নাই এই যে চব গম পাই আছে যে কোন কেনেকুৱা কি ক'ৰ দলৰ পৰা আহিছে আজি দীপেন বড়ো ডাঙৰীয়া কয় যে BTC চুক্তিত তথা BTAD চুক্তিত BLT অস্ত্ৰধাৰী সংগঠন আছিলে সেইকাৰণে এফচুয়ে চিগনেটাৰী নহ'লে কিন্তু আজিৰ তাৰিখত NDBৰ যি চুক্তি হ'ব লগা হাইজেক কৰি পেলাই এফচুয়ে হাইজেক কৰি পেলাই চুক্তি আনিছে NDB কি অস্ত্ৰধাৰী নাছিলে নেকি তো এফচু কেনেকুৱা এটা চিনতৰি হ'লে আকৌ আজি এফচুৰ ডিমাণ্ড কি আছিলে প্ৰমোদ বড়োৰ ডিমাণ্ড কি আছিলে প্ৰমোদ বড়ো যেতিয়ালৈকে ছেপাৰেট বড়োলেণ্ড নহয় এজন গাঁওবুঢ়া নহয় VGDCৰ মেম্বাৰ নহয় আজি BTCৰ চিফ হৈ আছে তেখেতে কিন্তু ছেপাৰেট বড়োলেণ্ড হ'ল নেকি আন্দোলন কি আছিলে ছেপাৰেট বড়োলেণ্ডৰ তো ছেপাৰেট বড়োলেণ্ড আজি হোৱা নাই ডেভেলপমেণ্টৰ কাম নাই প্ৰমোদ বড়ো দীপেন বড়ো সদায় কৈ আছে এইটো হ'ল শান্তি চুক্তি ডেভেলপমেণ্টৰ একো কথাই নাই তাত ৰাইজেতো অভিযোজন নহয় বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী BTC বাসী আকৌ এবাৰ হাগ্ৰামা মৌলিৰ ছাৰকে দায়িত্ব দিব ওলাইছে BTCৰ স্বাৰ্থৰ কাৰণে BTCৰ ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে BTC বচাই ৰখাৰ স্বাৰ্থত ইয়াং জেনেৰেশ্যন লিখা পঢ়া কৰা ল'ৰা ছোৱালীবোৰৰ ভৱিষ্যত উজ্জ্বলৰ স্বাৰ্থত আজি গাৰ্জেনসকলো BPF দলকে আকৌ আকোৱালি লৈছে BPF দলকে ভোটদান কৰিব BPF দলৰ আকৌ চৰকাৰ গঠন হ'ব প্ৰমোদ বড়োৰ UPPL শেষ সমাপ্ত Sorry, thank you so much. Nanda mana video ko subscribe naijibnani थाखाय thank you so much. Next video logo मोनगोन. Bye bye.